9 नं दतमा एसटी कन्स्टिटुएन्सियाव नमिनेशन बिलाइ गथायबाय आरो यूपीपीएल हान्जानि मिरु आफादनि थांखि बायदियै आरो दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरनि हास्थायनाय आफादफोरनि हास्थायनाय जोंनि दतमा ओनसोलनि दैदेनगिरिफोरनि थांखि हिसाबै आङो बेवहाय दिनै नमिनेशन बिलाइ गथायबाय आरो जों बयबो लुबैदों जे 17 बोसोराव बीपीएफआ दतमा ओनसोलखौ गारसोनानै दोनदोंमोन। 17 बोसोराव बिथांमोना दतमा ओनसोलनि जौगानायनि खामानिफोरखौ मावाखैमोन। दतमा समष्टिया गासै बड'लेण्डआव लायोबा बयनिख्रुइबो सन्माननि समष्टि। दतमा समष्टियाव जोंनि गिबि बर' थामोनथानि थाखाय जांख्रिखांनाया जागायदोंमोन। दतमा ओनसोलावनो बर'नि बिफाया जोनोम जादोंमोन। बे दतमा समष्टिखौ जोङो बयबो लोगो नांनानै बेखौ जेरैखि जाया जौगानाय ओनसोल बानायनांगो। मानोना बेवहाय बड'लेण्डनिल' नङा, आसामनिल' नङा, नर्थ इस्टनिल' नङा, सारा भारत आरो वर्ल्डनि मानसिफ्रा बेवहाय फैयो जे बर'नि जांख्रिथायखौ बुजिनो थाखाय स्टाडि खालामनो थाखाय। दा बे दतमा ओनसोलखौ जुदि गारसोनानै दोनोब्ला बिनिखाय दुखुनांथाव जेबो जानाय नङा। दा नंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो हास्थायदों जे बेवहाय सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरि फैनानै कन्टेस्ट खालामनांगो, गेलेनांगो, देरहानांगो आरो दतमा समष्टिखौ समायना रमायना जौगानाय समष्टि बानायनांगो। दा नंखायनो दिनै जोङो बेवहाय नमिनेशन फाइल गथायबाय आरो गाबोननिफ्रायनो जोंहा केम्पिंआ सुरु जागोन। अलरेडि केम्पिं जाखानाय यूपीपीएल हान्जाया गोबां भट लानानै दतमायाव जों देरहागोन आरो सारा बड'लेण्डआव नांगौनिख्रुइ बांसिन जिखिनि जोंहा सरकार दानायाव नांगौ जोंनि एमसीएलए देरहानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ। रेसपन्स आङो दाख्लैबो थांदोंमोन। दिनै जोङो हाजार हाजार रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव जों बेवहाय दासो मिटिं खालामनानै फैदों आरो 3टा बाजियाव आं थांबावगोन, जोंनि दैदेनगिरिफोरजों सावरायगोन। दा दतमानि रायजो राजाया अलरेडि थांखि लाबाय एबार जेरैखि जाया ट्रेक्टरनि सावगारिखौ देरहाहोगोन आरो दतमा समष्टिखौ बड'लेण्डनि 40 समष्टिनि मादाव बयनिख्रुइ समायना रमायना आरो जौगासिननाय समष्टि हिसाबै दानो थाखाय दतमा समष्टिनि रायजो राजाया जान्जि खाफ्राबाय। बीजेपीनि सासे केन्डिडेट बेवहाय दङ जाय रां रुफा एसे गोनां बिथाङा। मानसिनि जोनोमा सिगाङाव ना रांनि जोनोमा सिगाङाव? मानसियासो रांखौ बानायदों। दा नंखायनो राङा मानसिखौ बानायाखै। जोङो सोरबा सानो जे राङानो मानसिखौ बानायदों होननानै। दा नंखायनो रां रुफा थानायानो जुदि बयबो माबानांगौब्ला दिनै सारा भारतखौ रां गोनाङानो दखल खालामगौमोन। बर'नि थामोनथाखौ बुङोब्ला गिबियावनो दतमाया जायो। नोंथाङा जुदि देरहायोबा बे दतमा बिजाबखौ माबायदि जौगाहोगोन? दतमाखौ गोदो गोदायनिफ्राय जेरै हास्थायबोदों बेबायदिनो दतमा ओनसोलनि आइ आफा रायजो राजा, दतमा ओनसोलनि माहारि आफादफोर बयजोंबो सावरायनानै दतमा ओनसोलखौ बयनिख्रुइ आदर्शबान आरो बयनिख्रुइ जौगानाय समष्टि दानायनि थाखाय जों खामानि मावगोन। बिनि लामा सामा, दालां, स्कुल, मेडिकेल, इरिगेसन, एग्रिकालसारनिफ्राय लानानै जोंनि सुबुं धोन जौगानायनि थाखाय जोङो बेस्ट अफ द बेस्ट पलिसिजों जों दतमायाव खामानि मावगोन। मोननै बिजाबावबो सानै बिजाथि होनायनि थांखिया मा? रायजो राजाफोरनि डिमान्ड। जोंनि पार्टियाव डिसकासन जायो जे बबे समस्यायाव सोरखौ बिदों, बबे समस्यायाव सोरखौ नागिरदों। दा रायजो राजाफ्रा डिमान्ड खालामनाय हिसाबैनो बबेबा समस्यायाव सानै जोंहा गेलेनो गोनां जादों। बेयो नियमनि गेजेरावनो गोलैयो। दा नंखायनो साफ्रोमनोबो आङो दिनै जोंनि यूपीपीएलनि साफ्रोमबो बिजाथिनो आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावदों आरो मोनफ्रोमबो समष्टिनि जोंनि हान्जानि मावथि बिबानगिरिफोर आरो रायजो राजानिसिम आं हामलायनाय बावदों। फैगौ 22 तारिखआव जोंहा बिसायख'थिया जागोन आरो बेवहाय एबसुलुट मेजरिटि लानानै जों देरहागोन।